खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै दोंसे खन्थाइ लानानै फैदों। खन्थाइनि मुं मानो साफिफैयो जेंसि। खन्थाइखौ लिरदों रंजाली ब्रह्म आरो खन्थाइखौ आवरायदों जावलिया सिमां। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ खोनासंलांदिनि। मानो साफिफैयो जेंसि। बयबो सुबुं माहारियानो गाव जानो गोसो जाना जेंसियाव दैबोरनाङा। बे बुहुमाव गोबां सेंग्रा सिख्लायानो मोजां मोनलायदों आरो सोरबाया गावस्रालायनांदों। सोरबाया न'खरनि हेंथा आरो सोरबाया न'खरजों गनायजायै। नाथाय आंनि खाफालावबो न'खरनि हेंथा। थेवबो नाजादोंमोन बे जेंसिखौ बोस्रांनो, सुस्रांनो, स्रां खालामनो गोबौ सिखानि दाहारजों। न'खरनि जेसेबांखि जेंसि फैया मानो हागौमोन आं जुदि नों आंजों लोगोआव थायोमोनब्ला। नाथाय नोंनो आंजों लोगोआव गैयाब्ला आं माबोरै हागोन सना। नोंनि गोसोआ अन्थाइ बिखा, नोंनि गोसोआ रिमोनला। बारनाय बारा जेथिं बोथिं लाङो बेजोंनो बिरफालांग्रा। नोंनि गुस्लायसुला गोसो, नोंनि गोसोआ रिमोनला। आंनि थाखाय अननाय दंमोनब्ला नों आंखौ नागारना थांनाय नङामोन। नोंनि गोसोआ नंखाय दैनि फेंफोनासो। नोंनि गोसोआ थि दिदोममोनब्ला जेबो जेंसियानो साफिफैनो हानाय नङामोन जोंनि जिउआव। नाथाय मा रावजों आं नोंखौ बुजायनो हागोन। नोंनि थाखायथ' गुबुननि रावासो बेसेन गोनां। आंनियाथ' जेबो बेसेन गैया। हारसिं बे हाग्रा गुदुखौ माबोरै एवस्रांनो हाबावगोन आं, जेराव नोंनो आंजों लोगोआव गैयाब्ला। बबेनिफ्राय साफिफैयो एसेबां गिदिर गिदिर जेंसि। हाखर हाला, गोजौ गाहाय, बुबथिं बुबथा, एसेबां गोदै सिमां सुजुनायाव एसेबां अन्थाइ बिखा सुबुं बबेनिफ्राय साफिफैयो। दान्दिसेनि मोजांखौ लानानै मानो जायो सुबुं माहारिया एसेबां गोरा। दानो दं दानो गैया, सुबुंनि जिउ जेबो बेसेन गैया। नाथाय सुबुंजों लोगोसे नोंबो थगायसुला, नोंबो अन्थाइ बिखा सना। अब्लाबो आंनि मोजां मोननाय हिसाबै नोंखौ मान होयो सना। मानोना नोंनो आंनि मोनसे समनि सना फिथरमोन। नों जेरावखि थाया, जायजोंखि थाया, गोजोनैल' थादो सना। नों गोजोनब्लानो आंबो गोजोन। आंहा बाव मेगन सानांगौनि जेबो गैलिया। नाथाय आं बुंनो लुबैयो नों गावखौनो एसे खेल खालामना था। मानोना नों थागोन थासारिया जोबोर जेंसि गोनां जों बुंफबनाय। बेखौ मोजाङै स्रां खालामना था, नङाब्ला सानसे माब्लाबा खैफोदाव गोग्लैनो हागौ। जुदि बे जेंसियाव दैबोरनाङोब्ला माब्लाबा आंखौ गोसोखांफ्लांनो हागौ। अब्ला आं बे समाव बे बुहुमाव गैलिया। मानो साफिफैयो एसेबां गेदेर गेदेर जेंसि आंनि बे जिउनि थासारियाव। एसेनोसै, गोजोन्थों। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, शेयार आरो कमेन्ट खालामदो। लोगोसे जोंनि जावलिया सिमां इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। आरो फेसबुकआव नायदोंब्ला जावलिया सिमां फेसबुक पेजखौ लाइक खालामनो दाबाव। गोजोन्थों।